बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। मुस्रि नगेन्द्र बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। प्रभात बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। सुबुंबारि गामिनिफ्राय मुस्रि जमुना बर' बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बिथांनि नखरनिफ्राय बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। मुस्रि कमलेश्वर बसुमतारी राङासारा खावलायनाय जाबाय। मुस्रिमा अनालि नार्जारी बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। मुस्रिमा फैसालि नार्जारी दानिया मुंख्लं खाम्फा अनसुंथाइ होग्रा मुस्लिम मुनिन दास बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेयो नंगौ बेयो सनाथि फोरबो फालिथायमोन बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ लानानै दिनै फैयै दिनै 18 खालार खालि बिथांमोना खुंनो लादों। खारिजा बिजनि बर' गुदि थुनलाइ आफादा सनाथि फोरबो फालिदों आरो बेयाव बिथांमोननि लिंनायखौ आङो फरायनानै बेयाव नुजाफैदों दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय। एसे बर' हिसाबै ना बर' थुनलाइ आफादनि सायाव मा बुंनो सानो ओरैनो? बर' थुनलाइ आफादा नंगौ जोंहा जुदि बर' थुनलाइ आफादा जोनोम जायामोनबा दिनैसिम बर' बिजोंजों फरायनाय बा जोंनि बर' राव बर' थुनलाइया बेखिनिसिम फैनाय नङामोन आरो जों गोग्गायो बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायनि उनावनो बर' हिसाबै माने सिनायथि होनाय आरो गावखौनो गाव सिनायथि होनाया बुहुमाव आसामाव जोङो बिटिसिआव जोङो मोनसे सनमान दं आरो बे बर' थुनलाइ आफादनि थाखायनो आरो गोबां हाबाफारि मावदों मावलांबाय थागोन मिजिंथियो जोंनि जिथु बिटिसिनिफ्राय मोनसे नाजानाय जादों जिथु बर' बिजोंजों फरायनाय जोंनिया मेट्रिकसिमल' बिजों दङमोन आरो बेखौ जिहेतु मोनसे इडुकेसन पलिसि हिसाबै बिथांमोना क्लास 8 सिम बुंनाय जादों नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बिटिसि खुंथाया 12 थाखोसिम 9, 10, 11, 12 8 सेमिस्टार जागोन होननाय बुंनाय जादों बेयाव इडुकेसन पलिसियाव आरो जोंबो 12सिम हायार सेकेन्डारि लेभेलसिम बर' बिजोंखौ थानांगोन होनना जोङो 5 नभेम्बर खालि जोङो मोनसे गनायथि माने जोंनि बिटिसिआव मोनसे केबिनेट डिसिसन लानानै फाथायहरनाय जादों। सार बे समाव बड'लेण्डखौ बे समाव दाफुंजाहां अबस्थायाव दं होननानै खोनानो मोननाय जादों बे समाव सारा मा बुंनो सानो? बड'लेण्डआ जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बुंनाय बायदिबा जों गिबिनिफ्रायनो दोङो जेला बिथाङा गोबां खोथा जोंखौ खोनासंहोदोंमोन आरो बड'लेण्ड जाजासिम गेजेर गेजेर थाद'नानैबाबो जोङो दावहाखौ लांनांगोन पलिसि जोङो राजखान्थियारि बिथिंजोंबो जों हेफाजाब होनांगोन आरो बिदिनो मा समसिम जायो बेखौ नाजाबाय थानांगोन दिनै बर' फरायसा आफादा बेखौनो नाजाबाय थादों
जों बयबो हेफाजाब होनांगोन जेसेबांखिनि बर' गौथुमफोर दङ जोङो बयबो हेफाजाब होनांगोन
खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि दिनै सनाथि मायथाइ फोरबोनि जोबथा सान आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा उन्दैनिफ्रायनो बोरसि दैमा बारनायनि मेथाइखौ खोनाबोबाय थादोंमोन आरो दिनै बोरसि दैमा बारनानै आं खारिजा बिजनि बे बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोआव सफैनो हादों। बेनि थाखाय आङो माने बानजाय आफाद आरो गुदि आफादनिसिम साबायखर जासिबाय आरो बर' थुनलाइ आफादनि जोनोम समनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादा बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबोबाय थादों। आथिखाल समाव बयजोंबो सावरायजानाय मोनसे आयदाया जाहैबाय बर' बिजोंखौ 12 थाखोसिम जौगाहोनायनि बाथ्रा। बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा आसाम सरकारजों रायज्लायदोंमोन आरो आसाम सरकारा बर' बिजोंखौ 12 थाखोसिम दावगाहोनायाव आसाम सरकारनि गनायथि थानाय बाथ्राखौ बिथांमोना जोंनो फोरमायथिदोंमोन। आसाम सरकार आरो बर' थुनलाइ आफादनि सावरायनायनि माइनुट्स थामहिनबा थांखिफोरखौबो फोसावनाय जादोंमोन। बेनि उनाव आसाम सरकारा मोनसे मावख'आरि बिथोननि गेजेरजों BTCनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरिनिसिम थाबैनो BTC ओनसोलाव बेसेबां फरायसालिफोराव बर' बिजोंखौ 12 थाखोसिम लांनो हायो बेनि थाखाय गोनां जानाय फोरोंगिरिफोरनि गोनांथि आरो बेजों लोगोसे BTC काउन्सिलनिफ्राय मोनसे अपिनियन थाबैनो दैथायहरनो थाखाय बिथांमोना खावलायदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै BTCनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ एसे गोनो गोथोआव दंमोन। थांनाय 6 दान बिथांमोना बिनि सायाव जेबो थिरांथा लायाखिसै। बेनि उनाव बर' थुनलाइ आफाद आरो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाननि गेजेरजों सावरायनायनि उनाव थांनाय नभेम्बर दाननि 5 खालाराव BTCनि काउन्सिला बे EC मिटिङाव बे थांखिखौ बिथांमोना आजावदों होननानै जों खौरां बिबुंसारनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। जों आसा खालामो थाबैनो BTC सरकारा BTCनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ आसाम सरकारनिसिम बेनि प्रप'जेलखौ दैथायहरनांगौ। अब्लानो बियो जोबोद खम समनि गेजेरावनो मोनसे जाफुंसारनायनि महर मोनगोन।